खुलुमबाय डियार ब्रह्म निउसाव नोंथांखौ बरायबाय। फै दिनै फुंबिलिनि गाहाय खौरांफोरखौ मिथिना लानि। गिबि खौराङावनो दङ 14 नं निसिमा बियाबनि MCLA जेम्स बसुमतारीनो मावफुं सोद्रोमा एबा EMनि बिबानखौ होनाय जाबाय। BTCनि सरकारा मोनसे गोनांथार थांखि लादों। 14 नं निसिमा बियाबनि MCLA जेम्स बसुमतारीनो मावफुं सोद्रोमा एबा EMनि बिबानखौ होनाय जाबाय। आगुनि मावफुं सोद्रोमा फानिराम ब्रह्मआ सालायबोगासिनो थानाय फरेस्टनि गासै बिबानफोरखौनो गोदान मावफुं सोद्रोमा जेम्स बसुमतारीनो गथायनाय जाबाय। BTC खुंथाया बे ओनसोलखौ बिफाननि खामानिफोरखौ आरोबाव गोख्रों मावफुंनो थाखाय लादों होननानै फोरमायथिनाय जादों। जेम्स बसुमतारीया गोदान बिबान लानानै निसिमा ओनसोलजों लोगोसे गासै BTCआव जौगानायनि हाबाफारिफोरखौ मख'जाथावै दावगाहोनो नाजागोन होनना मिजिंथिदों। नैथि खौराङावनो दङ BTCआ फरायसालिफोरनि लांदां मासिफोराव थाबैनो फोरोंगिरि थिसननाय जागोन। रबिराम नार्जारि BTCआ ओनसोलनि गासै फरायसालिफोराव लांदां थानाय मासिफोरखौ सुफुंनो थाखाय थाबैनो फोरोंगिरि थिसननाय जागोन होनना BTCनि मावफुं सोद्रोमा सोलोंथाइ बिफान रबिराम नार्जारिया बुधबारखालि फोसावदों। फकिराग्रामाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिबुंथि होनानै नार्जारिया बुंदों दि इलिजिबिलिटि गोनां बिजाथिफोरनि सायख'नाय खारिथिखौ आबुं खालामनाय जाखाबाय आरो खुंथाया थिसनथाइजों आवगायनो थाखाय थियारि खालामनाय जाबाय। बिथाङा फोरमायदों दि भारतनि सुप्रिम कर्ट आरो गुवाहाटी हाइ कर्टआव केस सोलिगासिनो थानायनि जाहोनाव थिसनथाइया हाबाफारिया गोबाव जादों। बिजिरसालियारि हाबाफारिफोरनि जाहोनावनो सायख'नाय खारिथिया आबुं जानायनि उनावबो सरकारा थिसनथाइ होनो हायाखै। नार्जारिया मिजिंथिदों दि बिजिरसालिनि केसफोरा जोबनाय लोगो लोगोनो थिसनथाइ हाबाफारिया आवगायलांगोन। बे थिसनथाइजों BTC ओनसोलनि गासै फरायसालिफोराव फोरोंगिरिनि आंखालखौ सुफुंनो हागोन आरो सोलोंथाइ खान्थिखौ गोख्रों खालामगोन होनना मिजिंथिनाय जादों। थामथि खौराङावनो दङ BTCनि गाहाय हाग्रामा महिलारिया बाक्सायाव जौगालु हाबाफारिफोरखौ नायबिजिरदों। मानगोनां आरो समनि गेजेराव आबुं खालामनायनि गोनांथि होदों। BTCनि गाहाय आरो बड'लेण्ड सुबुं रैखाथि दोलो BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया बुधबारखालि मुसलपुराव खुंनाय मोनसे नायबिजिर मेलाव बाक्सा जिल्लायाव सोलिगासिनो थानाय गुबुन गुबुन जौगालु हाबाफारिफोरनि दावगानायखौ नायबिजिरहैदों। मेलाव महिलारिया बिबानगिरिफोर MLAफोर आरो MCLAफोरखौ सोलिगासिनो थानाय गासै जौगालु हाबाफारिफोरखौ खाथियै नोजोर लाखिनो आरो मानगोनां थाखोखौ लाखिनानै समनि गेजेरावनो आबुं खालामनायनि बिथोन होयो। बिथाङा बुंदों दि सरकारि बिथांखिफोरखौ जाफुंसारै मावफुंनो थाखाय मोजाङै नोजोर लाखिनाया जोबोद गोनांथार आरो बिथाङा सोमोन्दो थानाय बिफानफोरखौ हाबाफारिफोरखौ गोबाव खालामना जेंनाफोरखौ बोखारनो बिथोन होयो। महिलारिया बुंदों दि बिथाङा गावनो हाबाफारिनि जागायनायफोराव थांनानै हाबाफारिफोरनि मान आरो दावगानायखौ नायदिंहैगोन। बिथाङा दान्थेनानैबो बुंदों दि मावफुंनायखौ गोख्रै खालामनो आरो सरकारनि सुबिदा आरो जौगालु बिथांखिफोरनि मुलाम्फाया गोबावै गैयाजासे रायजो राजाफोरनिसिम सौहैनो थाखाय सम सम नायबिजिर मेल खुंनाय जागोन। ब्रैथि खौराङावनो दङ चिरांनि DCआ सरकारि बिथांखिफोरखौ नायबिजिरदों। समनि गेजेराव मावफुंनाय आरो साबसिन देहा सिबिथायनि गोनांथि होदों। चिरां जिल्लानि जिल्ला कमिशनार श्री गकुल चन्द्र ब्रह्म ACSआ बुधबारखालि काजलगावआव थानाय जिल्ला कमिशनारनि मावख'नि जुथुमसालियाव जिल्लानि गुबुन गुबुन बिफाननि गाहायफोरजों मोनसे नायबिजिर मेल खुंदों। मेलाव बिथाङा सरकारि बिथांखिफोर आरो बिफाननि हाबाफारिफोरनि दावगानायखौ नायबिजिरो। मेलनि समाव बिफाननि गाहायफोरा सोलिगासिनो थानाय हाबाफारिफोरनि मावफुंनायनि सोमोन्दै फोरमायो आरो मावफुंनायाव जेंना गोनां आयदाफोरखौ दिन्थियो। बिबानगिरिफोरखौ बिबुंथि होनानै जिल्ला कमिशनारआ बुंदों दि मोजाङै नोजोर लाखिनाय आरो बिफानफोरनि गेजेराव साबसिन जथायै हाबा मावनायजों सरकारि बिथांखिफोरखौ समनि गेजेरावनो मावफुंनानै आबुं खालामनाया जोबोद गोनांथार। बिथाङा गासै बिफानफोरखौ सुबिदा बिथांखिफोरनि मुलाम्फाया गोबावै गैयाजासे रायजो राजाफोरनिसिम सौहैनो थाखाय मिशन महरै हाबा मावनो खावलायहरो। देहा बिफानफोरखौ बिथा खालामनानै जिल्ला कमिशनारआ बिफा थैनायनि हार MMR, जोनोमनि उनाव उन्दै गथ' थैनायनि हार IMR आरो गुबुन रायजोआरि देहा बिथांखिफोरखौ साबसिन खालामनायनि गोनांथि होयो। बिथाङा देहा बिफानफोरखौ जिल्लानि देहा सिबिथायफोरखौ गोख्रों खालामनो थाखाय नाजानायखौ बांसिन खालामनो बिथोन होयो। बिथाङा जुनार फिसिनाय बिफानफोरखौबो सोलिगासिनो थानाय दैबाना बोथोरफोरखौ नोजोर होनानै जुनार आरो आदारनि आबुं मोनथायखौ रोखा खालामनो आरो जाब्रबथायारि जुनार फाहामथायनि मददजों लोगोसे जुनार देहा सिबिथायखौ बांहोनो बिथोन होयो। मेलाव चिरां जिल्लानि उफ्रा जिल्ला कमिशनार, लोगो कमिशनार आरो गासै बिफाननि गाहायफोरा बाहागो लायो। बाथि खौराङावनो दङ आसाम बिधान सभा बाजेट जथुम्माया जुलाइ 6आव जागोन। आसाम बिधान सभानि बाजेट जथुम्माया जुलाइ 6आव सोंथि समजों जागायगोन। बेनि उनाव बिबुंथिगिरिया बिथांखि सावराय आफाद आरो आफादगिरिफोरनि फारिलाइनि सोमोन्दै फोसावनाय जागोन।
जागायनाय सानाव सदना गनायथि रिपर्टफोर आरो नेमफोरखौ दोननाय सरकारि बिलफोरखौ सिनायथिनाय दान्थे बिदांनि दाबि आरो 2022 आरो 27 नि दान्थे बिदांनि गनायथि बिलखौ लानाय जागोन। बेनि अनगायैबो थैनाय सुबुंफोरनि गोसोखांथि बिबुंथि होनाय जागोन। 2022 आरो 27 मायथाइनि बोसोरारि रांखान्थियारि बिबुंथि बाजेट हिसाबखौ जुलाइ 10 आव बिधान सभायाव दिन्थिनाय जागोन। बाजेटनि सायाव गासै सावरायनाया जुलाइ 13, 14 आरो 15 आव थि खालामजादों। नाथाय बिधान सभाया जुलाइ 16 निफ्राय 21 सिम बिफानजों सोमोन्दो थानाय थाखोआरि आफादफोरनि DRSCS जथुम्मानि थाखाय बन्द थागोन। 2022 आरो 27 रांखान्थि मायथाइनि थाखाय दाबि बिलफोरनि सायाव सावरायनाय आरो भट होनाया जुलाइ 22 आरो 23 आव जागोन। बेनि उनाव आसाम गनायथि बिल 2026 खौ सिनायथिनाय, सावरायनाय आरो पास खालामनाय जागोन होनना खौरां बिजोङाव फोरमायथिनायखौ मिथिनो मोननाय जादों। द'थि खौराङाव दङ ASSEB आ HSLC आनजादाव फेल जानाय फरायसाफोरनि थाखाय फिन मुं थिसननायखौ गोनांथार खालामदों। आसाम रायजोआरि फरायसालि सोलोंथाइ बर्ड ASSEB आ HSLC आनजादाव 2022 आव फेल जानाय आरो सोलोंथाइखौ सोलिहोलांनो लुबैनाय फरायसाफोरनि थाखाय 10 थाखोआव फिन मुं थिसननायखौ गोनांथार खालामबाय। बर्डनि फोसावथायनि बादिब्ला फरायसाफोरा सरासनस्रा फरायसालि थाखोआव मुं थिसननायनि उनावसो इयुनाव HSLC आनजादखौ होनो हागोन। बिसोरो गावसोरनि गोजाम फरायसालियाव एबा गोनां जानायाव एखे आनजाद मिरुनि सिङाव थानाय गुबुन फरायसालियावबो फिन मुं थिसननो हागोन। दानिफ्रायनो थानाय रेजिस्ट्रेशन नम्बरफोरा सोलायनाय नङा। फरायसाफोरा बोसोरारि आनजादनि सिगां बासायनाय आयदाफोरखौ सोलायनो हागोन। बर्डआ फिन मुं थिसननाय हाबाफारिखौ आबुं खालामनो थाखाय आगस्त 14, 2022 खौ जोबथा सान महरै थि खालामदों। स्निथि खौराङाव दङ आसामनि बकाखातआव मोसा गाग्लोबनायाव 3 जोबोद जोखोम। बुधबार फुङाव बकाखात बिधान सभा बियाबनि सिङाव थानाय लहेरे सापरि गामिनि खाथियाव हाग्रा गोरानि हाजोआव मोसाया गाग्लोबनायाव 3 गामियारि सुबुंफोरा जोबोद जोखोम जायो। बे जाथाया बै समाव जादोंमोन जेब्ला मेमे फावआ मोसौफोरखौ न' फारसे होबोबाय थायो आरो खाथिनि हाग्रा ओनसोलनिफ्राय ओंखारनाय मासे मोसाया बिथांखौ गाग्लोबदोंमोन। बिथांनि गाबख्रावनायखौ खोनानानै आसिनि फेगु, देबरन्जन कमान आरो पेपे फेगु बिखौ रैखा खालामनो थाखाय खारलाङो नाथाय बिसोरखौबो गाग्लोबो। उनाव जायगानि थागिरि आरो हाग्रा बिफाननि मावथिफोरा जोखोम जानाय सुबुंफोरखौ रैखा खालामनो आरो 108 एम्बुलेन्सआव देहा फाहामसालिसिम लांनायनि सिगां फेरिजों आलामि गामिसिम दैथायहरो। उनाव जिउ खोमानांनाय सुबुंफोरखौ जरहाट मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव जर'खा फाहामथाय होनो दैथायहरनाय जायो। बे जाथायनि उनाव हाग्रा बिफाननि बिबानगिरिफोरा ओनसोलाव नोजोर लाखिनायखौ गोख्रों खालामदों, जायनि थाखाय मानसि, जिब जुनारफोरनि गेजेराव जाफ्लेबाय थानाय दाङाबाजिनि सायाव जिंगासिनाया बांदों। 8थि खौराङाव दङ आसाम पुलिसआ 13 कौटि रांनि निसा बेसाद बोखांदों, 6 ग्रेप्तार खालामदों। आसाम पुलिसआ श्रीभूमि आरो काछार जिल्लाफोराव खुंनाय जुथुम निसा हेंथा हाबाफारियाव गासै 13 कौटि रांनि निसा बेसादफोरखौ बोखांनानै 6 सुबुंफोरखौ ग्रेप्तार खालामनाय जादों। सिग्रोमनायाव 49,800 याबा टेब्लेट आरो 535 ग्राम हेर'इन बोखांनो मोननाय जायो, जायजों बे ओनसोलाव सोलिनाय निसा लाबोग्रा हानजाफोरनि सायाव गिदिर गाग्लोबनाय जादों। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया रायजोनि #आसाम एगेइन्स्ट ड्राग्स अभियाननि सिङाव जाफुंसार हाबाफारिनि थाखाय बाख्नायदों आरो निसानि हेंथायै सरकारनि जेबो सहायनाय गैयै खान्थिखौ फिन रोखा खालामदों। बे बेसादनि गाहाय गुदिखौ नागिरनो आरो हानजायाव लोब्बा थानाय गुबुनफोरखौ सिनायथिनो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। आसाम पुलिसआ बुंदों दि बे आयेन बेरेखा निसा फालांगिखौ होबथानो थाखाय रायजोनाङै निसा लाबोनायनि हेंथायै गोख्रों हाबाफारिया सोलिबाय थागोन। दिनैनि रादाब फरायनाया एसेनोसै। जुदि नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार खालाम आरो डियार ब्रह्म चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। गाबोन आरोबाव गोदान खौरांजों लोगोसे फिन लोगो मोनफिनगोन। गोजोन्थों।